माब्लाबा माब्लाबा जों जिउआव लानाय फिसा फिसा थिरांथाफोराबो जोंनि जिउनि गिदिरसिन जाथाय जानानै फैयो। बै सानखालिनि हराबो थिग बेबायदिनोमोन। खोनासंनायसाय, थारैनो बे समाव थांनाया गोनांथिथार नामा? जों गाबोन फुङावबोथ' थांनो हागौमोन। दाथ' जोबोद खोमसिसै, हराबो थौबाय आरो लामायाबो हाग्रा बारिजोंसो थांनांगौ जायो। नों मिथिगौना, आइनि देहानि हालोदा जोबोद गाज्रि। डक्टरा बुंदों जायखिजाया समावनो बिनि देहाया गाज्रिसिन जानो हागौ। जों फुंसिम थायोब्ला आरो माबा मोनसे जायोब्ला। आं बुजिदों। बेयो नोंनि बिमा, माने आंनिबो बिमाजों समान। नाथाय आं बेखौसो गिदों, एसेबां हरनि समाव बै लामाजों थांनायखौसो। गिनांगौ जेबो गैया। आं नोंजोंनोथ' दंना। जों थाबैनो सहैगोन। 2-3 घन्टानिल'सो लामा। आयै, जों थारैनो आबैनि न'आव थांमारगोन ना? औ राजा, जों आबैनि न'आव थांगोन। ओहै, बिदिब्ला आं आबैजों गेलेनो मोनसिगोन। औ आंनि राजखुंगुर, नोंखौ नुनानै आबैया जोबोद खुसि जागोन। आबैया आंनो सल'बाथाबो खोन्थागोन ना? औ राजा, आबैया नोंनो बुरजा सल' खोन्थागोन। आयै, आबैया मोजाङैनो दंना? औ राजा, आबैया थाबैनो मोजां जागोन। जों बेखौ नायनो थांगासिनो दं। फैदो बिब्दिब्ला थांनोसै। थाब थियारि जादो, जों थांनांसिगोन। समा हरनि 12:20 जाबायमोन। सोरगिदिं बिफां आरो हाग्राल'मोन। हेडलाइटनि सोरांजों खालि लामा आरो फारनैथिंबो थानाय गोजौ गोजौ बिफांफोरखौल' नुदोंमोन। बाहेराव गुसु बार बारदोंमोन। बिफांनि दालाइफोरा मावदोंमोन। बाबा, बेफोर बिफांफोरा आंखौ मानो नायहरगासिनो दं? नङा फिसा, बिफांफोरा नायहराखै। नोंसो बेबायदि मोनदों जानो हागौ, मानोना बायजोआव जोबोद खोमसि। नङा बाबा, बै बिफाङा, बियो दाबो आंखौ नायहरगासिनो। जेबो गैया दे, बेयो नोंनि साननायसो। गिदोंब्ला आंनि खाथियाव जिरायफै राजा, बेयाव उन्दुफै। आयै, आं गिनाय मोनदों। गिनांगौ जेबो गैया राजा, बाबाबो आंबो दंना। दासो सोरबा बै बिफांनि उनथिं गसंना दंमोन। रावबो गैया फिसा। हरनि समाव बिफां लाइफांनि सायाखौनो बेबायदि नुयो। बिमाया खोनानानै गिखांनाय मोनो आरो बिफाखौ बुङो। खोनासंनायसाय, गारिखौ एसे गोख्रै सालायनायसाय। गिनाङा र', बे हाग्राबारिया जोबनोसैयानो। आयै, बियो दाबो जोंनिथिं नायहरगासिनो। रावबो गैया राजा, गिनाङा। नाथाय बिमायाबो मोनदां हादोंमोन दि माबा मोनसे ना मोनसे बिसोरनि उन फैगासिनो। गारिया लासै लासै खोमसि अरनबारि गेजेर गेजेर खारगासिनो दंमोन। जेब्ला गारिया खना गिदिङो, अब्ला हरखाबनो गारिनि हेडलाइटनि सोराङा माबा मोनसे सायख्लुमाव गोग्लैयो। लोगो लोगो बिफाया गारिखौ लाखियो। मामोन बेयो? मा जाखो? नों गारिखौ मानो लाखिखो? दासो बेयाव सोरबा दंमोन। आं बेखौ रोखायै आंनि मेगनजोंनो नुदों। सोरबा बेवहाय गसंना दंमोन। मा जाखो आयै?
जेबो नङा फिसा मा नुदोंमोन नों आं मोनदांदोंमोन दि सासे मानसिया लामा सेराव गसंना दंमोन नाथाय बियो हरखाबनो गोमाबाय जानो हागौ माबा मोनसे जुनारफोरमोन नङा बियो जुनार नङामोन बियो सासे मानसि बादिसोमोन बिफाया गारिखौ सालायफिननायसै नाथाय बियो हमदांनो हाबायमोन दि गले गले सोरबा बिसोरनि उन उन फैगासिनो दं ससे थांनायनि उनाव बिमाया बिबैनियाव कल खालामो नाथाय नेटवर्कआनो गैया मा जाखोथाय बे जायगाया बेबायदिनो दान्दिसे उनाव फैगोन आयै उननि सिटआव आंजों सोरबा जिरायफादों बे समाव गिलु बालु बाथ्रा दाबुं राजा गारियाव साथामल' सुबुंफोर दंमोन नाथाय साब्रै नंमारगौना ससे किल'मिटार थांबावनायनि उनाव लामानि गेजेराव सासे उन्दै गथ'साया गसंना दंमोन